बे जितु दैसा बे दैसाखौहाय बे मेन गावनि दिगजों लांनो थाखाय बेफोरबायदि बानायगासिनो दङ। बेयो बेसे गुवार जादों नोंथांमोनाबो नायदो, जायफ्रा माने फैनानै नायफैनो हाया नोंथांमोना नायदो बेसे गोथौ जावनानै आरो बेसे गुवार जावनानैहाय बे दैखौहाय गावनि मेन माबाजों लांगोन। बे दैसाया जाहैबाय बेयाव माथावरि मोनसे दंमोन, बे माथावरिखौ बायफ्लंनानैहाय जोंनि बे बर' गामि जेसेबां बर' गामि दंमोन बे लोमजोबहैजोबदों, गासैबो थेर बेथेर जाहैजोबदों बे बर' गामि। बेयाव औवानि दालां होनो नागिरदों, फालांगि दैसाया फैनानै नस्थ' खालामजोबनानैहाय दा नै बिसोरबो माने दा खुन्था फुखांनानैहाय मेचिन बानलांगासिनो दङ। बे मेचिनजों फबदोंमोन, आङो सिगाङाव सफैयासै। এটা কিমান দিনলৈকে হ'ব মানে দলংটো? আৰু 2 দিনমান লাগিব। কালি ইয়াৰ ওপৰত ৰেলিং বহাব লাগিব। এইটো আপোনালোকে বনাই আছে আৰু কিমান দিনলৈকে মানে আগৰ পৰা বনাই আছিলে? 5 দিন মান হ'ল। তেতিয়াহ'লে ভালকৈ বনাক।